2018 सनाव जेला आंखौ WPTBC नि मिनिस्टार दायित्व होबाय बे WPTBC डिपार्टमेन्टआव मोनसे स्क्रिनिं कमिटि दङ बियो ST खौल' नाया SC खौबो OBC खौबो नायबिजिरो सोरबाया जुदि इलिगेल भाबै कास्ट सार्टिफिकेट लादोंबा बहाय जुदि कमप्लेन गोलैयोब्ला बे स्टेट लेभेल कमिटिया आन्डार WPTBC डिपार्टमेन्ट बे स्क्रुटिनि कमिटिया नायबिजिरो 2018 आव आङो बिबान मोननाय लोगो लोगो नबसरनिया हिरा सरनियाया ST नङा बे खोथाखौ गोदोनिफ्राय जों बुंबोदों रायजो राजा बुंबोदों बिभिन्न दल संगठना बुंबोदों दा बे हिसाबै बेखौ नायबिजिरनाय जादों नायबिजिरै बेनाव सकस हरदों हियारिं लानाय जादों खेबथाम आं मन्थ्रि थानाय समावहाय बेनो सकस हियारिं खालामनाय जादों बियो फैयाखै दा बे कमिटियानो कन्टिनिउ लागातार बिनि सायाव नायबिजिरै थांनाय बारावहाय बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटि आन्डार WPTBC डिपार्टमेन्टआ बिनि कास्ट सार्टिफिकेटआ STआ नंखाय एबा बे ST नङा होननानै बेखौ प्रमान खालामदों प्रमाना कमिटिया खालामाखै बै समावहाय आं जेला बिनो सकस खालामो डिपार्टमेन्टनिफ्राय स्क्रुटिनि कमिटिनिफ्राय बेखौ बुंनाय जादों नों जि ST प्लेन्स नोङो प्रमान हो बे प्रमानखौ गावो नांगौ रोखोमनि फोरमान बिलाइखौ बे होनो हायाखै जायनि थाखाय बिनि STआ बे कमिटिया बेखौ बातिल खालामबाय केन्सेल खालामबाय दा बियो जाहा महामान्य माने हाइकर्टआव थांनानै माने बिसार बिहैबाय सिंगेल बेन्चआव बेखौ रायदान होदों बिनि फेभाराव किन्तु डाबल बेन्चआव बेखौ क्लियार होखानाय जादों जे बे ST नङा बे हिसाबै बियो दाख्लैनि जि आरो फाइनाल जि रायदान बे ST नङा बे खोथाया कनफार्म बे गासै प्रक्रियायाव गासै हाबाफारियाव स्टेट गभर्नमेन्टनि गिदिर बहाय रल दं थेंक इउ मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लोरिं वालपेपर स्टील रूफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन